तो गाइस वेलकम बैक टू द सुमा ब्यूटी वाई यूट्यूब चैनल पे। तो गाइस आज हम बेम्बू कटिंग करने के लिए आए हैं। हमें प्रोग्राम के लिए बेम्बू चाहिए ना, इसलिए बेम्बू बागान पे आए हैं। सब जगह जंगल है, पेड़ है और ऊंचाई ऊंचाई पेड़ है। तो अभी हम जा रहे हैं। बागान थोड़ी दूर है। मेरे पास ये लंबा चाकू है। ये भी यूट्यूब के लिए वीडियो बनाने के लिए कुछ कर रहे हैं। बेम्बू बागान पे चलते हैं। जा रहा हूँ। यहाँ पर ज्यादा अच्छा नहीं है, बेम्बू थोड़ी ही आगे जाना पड़ेगा। और जा रहा है गाइस। ये देख बेम्बू लेकर जाने वाला गाड़ी, उसको हमने अभी अभी बना कर लेकर आया है। ठंडा ना हो गया है, तो इसलिए हम बेम्बू को लेकर जाएंगे। वो देखो वहाँ पे है। चल लगा बच्चे जल्दी से। तो हम वीडियो को थोड़ी देर के लिए रखते रहे गाइस। गावनि रुआ एबा सौला बियो हिंदियाव बुंदों हमको जानला मोनला डिस्टर्ब नहीं करने का, नहीं तो मारने का। तो गाइस हम बेम्बू काटने वाला है, तो थोड़ी देर के लिए हम वीडियो को रख देते हैं। वाला मालिक है pintu hari ya, dia buka di sana. Jangan tuh deh ini. Tuh guys, saya buru ke pas kata saya. Ih, pak guys, ang dapur ada sih. Bukan ada kartu. Ini butuh saya buru susah nih kawan. Gas tuh gua banget tuh. Nah, ini kerli ini nih. Anu juga dong, एसे जों सावलें सखारनिबो रोंगौ नालाय थाबायला थुबायलो माबे सिखे दासो बालायलांबायसो दंबावो खेथि खालामबावनांगौ थेलायाव हाय गाइस मेंबायलां दहायनिफ्रायनो बेसेबां खामानि
Kan orang wali. Iku silangkan. Neng. Mau mui. Kuno. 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 Kami arah. Ayo mengguru pese mengguru taman mong ke besong sarau bakri gaya taman ku mong janang bayang Mọi người cứ phải gì xinh là su hấp li con nào mau đang bự đấy mau đang quá con nào biết không lại xinh là hấp lên phát lẹ ba ngoài là nó người ta đi tay gì đúng không Chị có ra không ra hà la lắm đây đi đang chú đi cái bữa xử lý mình sẽ ओंखाम जानायाव दै गिलास मोनाबा हास'नानै लोंनो आन्था बिनो जायोनो जाम्बा मिथिबाय जायासो होनबावदों बियो नंखाय नंदों जाम्बाया नों मा होनामोनलाय नाय जाम्बा होनो बेखौ जाम्बा होनलाय मानसिखौ जाम्बा होनो जाम्बा लरग' जाबाय सोरबा दाबो जाबाय औ जोंबो नाङो नोंसोरबो मावफाया आयु ओमफ्राय रुवा हास'ग्रावहा गोमाजोबखो सम्पथियानो सेस जाथारगोन आंहा आयु नङालै हरफाथारलै लेखा फरायनाय नंलादां आं दा गोजौआव Hello guys, जोंना फुख्रिया नुबाय ना एसे गिदिर हाबाब हाग्रा बारियाव दंफैयो जों दा बागानानो गिदिरथार ओरै दङ आयु गोगोम दं गाइस ओरैबो दं साल बागान जोब ज' खामानि मावफैदों लोगोफोर जों एसे जानायाव थानायाव एन्जरफोर गांसुलियाफोर थागोनदांलै जानायनि थाखाय बिराद सानलै आं हाग्राफ्राव एन्जरफोर थालाबायो खोमा नागिरनानै खुरनाय हाग्राया नंगौसो सौसिनो हाखाया माखौ मोनसे एन्जरखौथ' नायनो होननाया एन्जर दांसुलिया थालाबायगोन होननाया हाग्रायानो उत्तरज'आ आयु बिदि जाहैदो ओइ माबोरै ए दंबावसो
जोंना फुख्रिया नै बिराद गिदिर गुवारथार ओरै दंबावो बैथिं जेसिपिजों जावनाय ना फिसिदों गिदिर गिदिर मालाबा फुख्रियाव फैबा देखायगोन आं माबायदि दायो जों थांफिनसै खामानियाथ' जोब्बाय जों अफिसाव दंबावो खामानि दंबावो फैदो थांसै नोंखाय नङा सना आंनि मोजां मोननाया नोंखाय गोसोजों मोजां मोनफेरो आं नोंखौ मोनोबा गोसो थाङो खरन' माबाफोर आं नैबे बेस्थ' दङ मासे हायना दं असनानै महर मासे मोहिनी दं असनानै महर नै मोननै दं खरन' लांफैदो मोनसे दानस'बावाखै नामा बेखौलाय दानस'खाबाय औ मालाय थुदो मालाय नों सिखा माबा थुना लादो मिथिबाय औ मिथिबाय बाननोसै आं फंबायखौसो लिंहरनांबाय हाग्रा हाग्राजों मा खावफैदों बे सिखा खुलाखादों नै दानस'गोन आं बेखौ बेटाखौ जानला मोनलाबा ओइ मा लांफैदोंलाय मा खावफैदों औवासो नै सिखा खुनो दानस'गोन आं जानला मोनलाबा हो गोफारथारखा आङो गोबौथारखाबो नाय सासेया गावनिखौ गंनै गंनै गोनांखाय आंखौ गिदिं सानदों आंना दिगारलै बाबु नै जेयाव होगोन आं खेलायदोंसो बियो आंजों होमारगौसैलां सिखा खुफोरजों बिदि खेला गैयालै मा खेला गैया र' नोंखौ बेटा दावखोबाय गिनानै साला थ' जों दाना थांसै औवा फिटिं खालामनोसै जों दायो नोंसारा थ'द' आं गाखोनो मोनगोन दे होमबालाय अभी हम जाएंगे फोजोब गाखोनो मोनगोन नामा थां मानसि नायथां सिगाङाव मानसि नायथां गोजानजों र' नोंसोरनो लाखिथ' आलालै होना चाहिए किसा चलते भाई क्या बोला बैन कर लाओ रे Woi, garin naik. Betar le. Garin naik. Udah nulis mau nggak? Mas le. Ini punya gue coba macam. Itu boleh mau vlog apa berada? Mau mau nih mulai. Resau. Orang bicara sulah itu.